बिजनी पानबारि बरसिजाराव हाग्रानि मैदेरनि उदखार। चिरां जिल्लानि बिजनी भारत भुटान सीमायाव थानाय बरसिजार गामियाव थांनाय मोनायाव माने हाग्रानि मैदेरा गामिनि थागिबि आबाद मावनानै जिउ खांनाय आबादारि नारायण बैसोनि गंनै न'खौ बुफाय बुसि खालामना सिलिंखार खालामलाङो। न'नि माइ आरो माइरंफोरखौ सिलिंखार खालामनायनि अनगायैबो हाग्रानि मैदेरा नारेंखल थालिर गय बिफांफोरखौबो सिलिंखार खालामलाङो। हरनि समाव न'खरनि सोद्रोमाफोरा उन्दुबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरफ्रा न'आव बुफाय बुसि खालामदोंमोन। जाउनाव न'खरनि सुबुंफ्रा खुनुरुखुमैसो हाग्रानि मैदेरनिफ्राय गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। मैदेरनि उदखाराव न' आरो बाख्रिया आबुङैनो सिलिंखार जायो। যোৱা ৰাতি অনুমানিক এটা 30ৰ পৰা 2টামান বজাৰ ভিতৰত আমাৰ মানাস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানৰ পৰা অহা 2টা বনৰীয়া হাতীয়ে মোৰ ঘৰ দুৱাৰ ভাঙাৰ লগতে মোৰ ভঁৰালৰ ধান খাই যায় আৰু নাৰিকল গছ কলগছ আৰু তামোল গছৰ বহুতো ক্ষতি সাধন কৰে। সেয়েহে মই বিভাগীয় কৰ্তৃপক্ষক ওচৰত আৰু আমাৰ স্থানীয় EM মাননীয় ধনঞ্জয় বসুমতাৰীৰ ওচৰত ক্ষতিপূৰণ বিচাৰিছোঁ।